नोंथांमोननिसिम आंनि बोसोरसे फिन खनसे दिनै बरायबावबाय नोंथांमोननो दिनै आं मोनसे बिराद गोजोनथाव खौरां होनो मोननानै बेखौ गोजोननाय मोनो जे जोंहा बिटिसिनि गाहाय खुंगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव गुवाहाटी नोगोरमानि बेलतला सार्भे अजन्ता पदआव थानाय बड'लेण्ड भवनख बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथायनो दान होनायनि थाखाय बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथाया मानाव गेदेर बिथांनिसिम गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे साबायखर बावहरदों आरो लोगोसे जोङो दसे सम गोजोननायजों लोगोसे रंजाबाय नोंथांमोना नायबानो जाबाय रंजानायखौ